हेलो लोगोफोर दा नैबे आंनि आइलड नार्जारि चेनेलाव नोंथांमोन फिन दिनैनि सानाव बयखौबो बरायनाय जाहैबाय। स' फाइनालि लोगोफोर दा नैबेनो जाहैबाय माने मोननैसो खौरां लाना फैबाय आरो सिगाङावनो बे आंनि इउटिउब चेनेलखौ नागिरगासिनो साफ्रोमनिसिम फिन नैबे आंनि गोरबो सिंजों फिन बयखौबो बरायनाय जाहैबाय आरो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिबो जासिहरनाय जाहैबाय। दा स' लोगोफोर दा बेनो जाहैबाय दिनैनि खौराङा मानि जोंहा नैबे कुसुगाव दख'रा रायखुमबारि बिसिडिसि नि सिङाव थानाय नैबे देमदेमा राभा बस्तियाव सावथाल बर' गासैबो माने जयनिं मोनसे प्रग्राम जादों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो आरो बेबादिनो खयस'जन जोंहा जयनिं जाखो दा नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबा नुगोन आरो जायया नैबे आंनि चेनेलाव फैनाय गोदानाव फैदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बिदिनो फैगौ समफोराव बिदिनो मोजां बिदिनो खौरांफोर फैबा नोंथांमोनहा नुनो मोननाय बायदि। दा बे आंनि चेनेला फिसाबाबो लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायलांदो बेसेबांसिम जोंहा मानि बेहाय इउपिपिएलआव जइन जादों। बेनो जाहैबाय नैबे देमदेमा नैबे कुसुगाव दख'रा रायखुमबारि बिसिडिसिनि सिङाव जा नैबे जाहैबाय चेयारमेना बेनो जोंहा मेडाम बेनो अब्ला नायलांदो लोगोफोर। सार बे जोंहा जइन प्रग्राम जादों दा बर्थमान दा बे प्रग्रामाव खयस'जन माने जइन जादों दा सारा अननानै फंनैसो जोंहा बुंथिना होदो। देमदेमा गामिनि रायजो राजा सान्थाल आरो राभाफ्रा गोबाव सम भुगिनानै दंमोन। बिथांमोना जौगानायनिफ्राय बन्सित जाना दंमोन। थांनाय गोलाव सम बिपिएफ सरकार खुंथायाव जेबो मोनाखैमोन। दिनै बिथांमोना थि खालामबाय आरो जे दोलोआ इउपिपिएल आरो बिजेपि जिएसपिजों सरकार खुंबाय थादों बिथांमोना जोंनि फारसे आसा खालामनानै जौगानाय जिहेतु जागासिनो दं बेखौ बिथांमोना नुनानै दिनै जोंनि दोलोआव जोंनि इउपिपिएलआव 100 जननि बारा दलै नोगोरै जइन जाफैदों आरो आं बिथांमोनखौ बरायनानै लादों। फैबाय थानाय समाव जे इउपिपिएलआ जे रायजो राजानि खामानि मावदों बेखौ नोजोर होनानै बयबो जाथि हारि माहारिफ्रा इउपिपिएलआव दोलै नोगोरै जगदान जाफैदों आरो बे गामियावबो दिनै बिब्दिनो गोबां रायजो राजाया ज'यै फैदों। मानोना बेयाव सान्थि फैबाय आरो जौगानाया जागायजेनबाय बेखौ नोजोर होनानै बिथांमोनहा फैदों आरो आङो दिनै बे जयनिं जाग्रा बिथांमोनखौ बुंगोन बिथांमोना जोबोद निरिह लक गोरिब न'खरनि मानसि। बिथांमोननो जेसेबां हायो एसेबां न' आरो लामा बेफोरखौ जों थिग खालामना होनो जों नाजागोन। अब्ला सारनिसिम रोजा साबायखर बावनाय जाहैबाय। दा जोंहा थख' जा सारानो जोंनो मोजाङै बिजिरना होबाय। दा माने इउपिपिएलआव जोंहा मोजां मोननानै गोबां मानसियानो दिनै जयनिं जादों आरो नायलांबावदो लोगोफोर। अब्ला गोजोन्थाव लाफाङारि लुथिराम बास्के रायमुथुडु रबिन बास्के हफना मार्दि तुलसी हास्ता सानि थुडु संगमा राभा मुर्शिला मुर्मु टटेल 87। बेसेबां होनदों? Long live, long live,
UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UPPL प्रमोटर जिंदाबाद वकील मुशाहिर जिंदाबाद वकील मुशाहिर जिंदाबाद UPPL UPPL प्रमोटर जिंदाबाद UPPL जिंदाबाद वकील मुशाहिर जिंदाबाद बे गामिनिनो जोंहा जयनिं जाहाथे लिंथुमना लाबोदों जोंहा बे बिथांखौसो जोंनो फोरमायगोन औ नंगौ दिनै माने बिपिएफएल दोलोखौ जों नोजोर लादों गोबाव सम जोङो बिपिएफआव मावदोंमोन दा बिपिएफआव जों गामिखौ जों फोसाबनो हायाखै बहुद सेस्था खालामबाबो जों रायजो राजाखौ माने उन्नति खालामनो हायाखै बेनि थाखाय दा जोंनो रायजो राजाजों रायज्लायनानै जों जयैनो जोङो मा लामाजों थांबा मोजां जागोन होननानै आरो जोङो गोख्रोङै जों नोजोर लादों दिनै जोंनाव मोननो हादों सरकारि स्कुल ग्रेन्ट मोननो हादों आरो बेनि दैनि फारसे रैखाथि जों मोननो हादों आरो लोगोसे जोङो मोननो हाबावदों जे दिनै न'आ 72 न'सआव जोङो गैयाबाबो जोङो सातगरल'सो बाखि दा बुंनो हायो ओंखायनो जों बेखौ नोजोर लादों आरो फारसेथिं जोङो ICDSबो जों गोदान मोननो हादों दा UPPL हान्जाजों जोङो जयैनो जों रायजो राजा आदिबासि एबा राभा ज' जानानै जोङो मोनसे थि लादों जोङो फैगौ माबायाव MP इलेक्सनावबो जोङो जयैनो बोलोजों गोहोजों जों जुजिनानै जों बे सेन्ट्रेलखौ जों देरहाहोगोन होननानै जोङो जोंनि EM सार बिथांखौ जों लेंदों दिनै जयैनो जों जयनिं लानाय प्रग्राम जों लादों बेल' आंनि बुंनाया কিন্তু একেবারেতে দুটা ভাষা কোৱা নাযায় না মই জনশ্ৰী মানুহ অন্তিম কি হৰ বনাই গিয়া হৰিয়াৰ হৰ বনাই গিয়া আর জনশ্ৰী হৰ নজরে বেটা গাবে নজরে মাবে মিসাল সংকল্প তো তার বাবা का মিসাল এনারান প্রথম সরকার জিলা মুক্তিপুরের সেক্রেটারি নির্বাচন মরে